आलु आदै आरो मादैमोन गावनि जायगायावनो नैबे नुबाय थानाय सिख्लाखौहाय किडनेप खालामदों गुबुन जातिफ्राहाय गावनि जायगायावनो माने गावनि जायगायावनो गावनि न'आवनो माने किडनेप खालामदों नैबे सिख्लाखौहाय जायबा बिथांनि हासबेन्डआहाय गैयामोन बे समावहाय गुबुन जातिफ्राहाय फैनानै किडनेप खालामफैदों। यस नंगौ नोंथांमोनाहाय नैबे नुबाय थानाय सिख्लाया मा किडनेप खालामजाबाय गुबुन हारिजोंहाय किडनेप माने ओरैबायदि गिलु बालु माने खोथा बियो जाबाय मा गावनि गथ' एबा नैबे गथ'खौहाय गावनि फिसाजोखौहाय मा स्कुलावहाय दोननो थांदोंमोन खिन्थु मा फैबाय थानाय समावनो गुबुन हारिफ्राहाय नैबे सिख्लाखौहाय किडनेप खालामनानै लाङो एबा नैबे हिनजावखौहाय किडनेप खालामनानै लाङो। बियो मा बर' हारिनि थाखाय गोबां दुङाव थासारि जागोन आदै आरो मादैमोन नैबे खोथाखौहाय सिरियासै खोनासंलां। बर' हारिनि थाखाय नैबे खोथाया गोबां दुङाव थासारि जानो थांगासिनो। दिनैनि दिनावहाय बर' सिख्ला एबा बर' हिनजावहाय समायना रमायना नुबानो माने सेफटि गैया। गुबुन हारिफ्राहाय जानो जायो जाहाथे बियो हाबा जानानै जाथों मायानो जाथों खिन्थु दिनैहाय गोबां दुखुनांथावनि खोथा नैबे सिख्लायाहाय मा दिनैहाय किडनेप खालामजाबाय गुबुन हारिनि आखायावहाय थांबाय खिन्थु बे सिख्लाखौहाय दिनैसिम मोनाखै। नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौहाय मोजां खोनासंलां मोजाङैनो मा बुजिलां। आङो बिथांनि जायबा हासबेन्ड आं बिथांजोंहाय आङो रायलायना दङ। ओमफ्राय जुदि जेरावबो नुयो नैबे नाम्बारावहाय बिथांखौहाय फन खालामबानो जाबाय। नोंथांमोनाहाय प्लिज जेसेबां हायो शेयार खालामनानै हो नैबे भिडिअखौ आंनि थाखाय नङाबाबो नैबे नानि एबा नैबे गथ' उन्दैनि थाखायहाय नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। मानोना नोंथांनि शेयार मोनसेजोंहाय बिथांनि बिमाखौहाय मोननोबो हागौ। नोंथांनि शेयार मोनसेहाय गुबुननि मा जिउखौहाय हेल्पबो खालामनो हागौ। बिनिखायनो जेसेबां हायो नोंथांमोनाहाय प्लिज नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो। ओमफ्राय नैबे भिडिअखौहाय जायबा बिथांनि हासबेन्डजों रायलायनाय नैबे भिडिअखौहाय नोंथांमोनाहाय मोजाङैनो खोनासंलां भइस रेकर्डखौहाय। ओमफ्राय जेरावबो नुयो कन्टेक्ट खालामबानो जाबाय प्लिज। ओमफ्राय फिसाजोआबो ओरैबायदि दा सेन्ट्रेस जाया लोङा थायो गाबबाय थायो बिदि आरो। फिसाजोआ 5 बोसोर 3 मास जाबायमोन बे थांबा। ए बारा गिदिर नङाथ' ना? सोरबायदिया लांदों सोरबायदिजों थांफादों बेखौबो दा मिथिला। होमबा माथो बे खोथायाव सन्देह बुंनो थाङोबा माबा किडनिफोरसो खालामनाय बायदि थाङो माथो खोथाया बोरैबा बिदि साइससो। ओमफ्राय काहानिया मा जानायमोन एसे खिन्थादो आरो। माबा बागैनो आं खोन्थाहरनोसै दै। औ दे। माने बियो जानुवारिनि 13 थारिखमोन नालाय बे ओंखारलांनाया। ओं जानुवारिनि 13 थारिखआव बियो स्कुलाव मानसि दोनलांबाय आरो बैयाव बाथाबारियाव। ओं जोंना मिडियामाव सोयो नालाय बेखौ। आदसा। ओमफ्राय बिनिफ्रायनो बियो बाहेरा थांबाय आरो दा बहा थांदों खबरानो गैया। खबरानो गैया आरोना? ओहो। दाथ' बिराद खबर लाबाय आङो ओरैबो ओमफ्राय खबरखौनो मोनाखै दाबो जेबो खबरानो गैया आरो। दा बहा दं सोरजों थांदों बालुनो ना? औ। ना सोरजोंबासो थांबाय ना थांनानै मा जाहैदों मा जाहैयाखै। बेखौनो बिराद सानबाय थायो आङो दाबो। ओमफ्राय फिसाजोआबो ओरैबायदि दा सेन्ट्रेस जाया लोङा थायो गाबबाय थायो बिदि आरो। फिसाजोआ 5 बोसोर 3 मास जाबायमोन बे थांबा। ए बारा गिदिर नङाथ' ना? ओहो 5 बोसोर 3 मास जानायल' रानिं। बोरैथो एसेबां उन्दैखौलाय गारनानै थांनो हायोब्रा। बेखौथ' आसरितसो मोनबाय आंबो खुनु। ओमफ्राय गामिफ्रा मा होनदोंमोनलाय बे नोंसिनाहाय? जोंना खमरसालि। ए खमरसालि। ओमफ्राय हिनजावनाबो बै खमरसालिनिखा खाथिखा न'आनो नै। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ मामोनलाय? डिस्ट्रिक्टआ चिरां जाहैबाय। ओमफ्राय बिजिनिया थाना। ए आदसा। बिजिनि थानाया बिजिनि। ओमफ्राय जेरावबो जुदि भिडिअखौ बानायना होयोबा सोरबाफोर जुदि मोनोबा ओमफ्राय बे नाम्बारावनो होगोन दा? बे नाम्बारावनो होजायो बेनोखा आंनिखा। ए मबाइलानो गंसेल'खामोन सानैजों लाग्राखाया बियो। आदसा। ओमफ्राय मबाइलखौबो लांफायासैना बियो। ए मबाइलखौबो गालांदों। आदसा। मबाइल लांफायाखै। होमबा फन हरनो नागिरो खोमादां बेबो बे फन नाम्बारखौनो गोसोआव गैया खोमा ना मा होनो? फन नाम्बार मानो गोसोआव गैया जानो थायोथ' बियो मानो गोसोआव गैया जानो न'नि नाम्बारखौथ' गोसोआव थागोन नालाय। सानैजों बेखौनो सोलिखायोमोन बे गंसेखौनो सोलिखायोमोन सानैजों। आदसा मबाइला गंनै गंथाम गैखाया बे गंसेल'खामोन मबाइलाबो। ए
ओमफ्राय आं मालाबाबो आरो बिदि सोरनिबा फनबो बिदि हरनाय मानायबो हमफेरनोबो मोनाखैमोन आरो गावसोर रायलायखुमाग्रा दंमोन ना मामोन फाथाखौनो मोनासै आङो। ओमफ्राय सिगां एसे दाउट दंमोन नामा सिगांफोर सोरजोंबा? सिगाङावथ' आं दाउट गैयालै। गैखायामोन? ओहो गैयामोन। आंनो माने मबाइलखौनो आंनो लाखायो, खुनु हराबो, रावबो हरदेरनायबो खोनाया। हाब बोरै जागोन बिदिजों? ओमफ्राय गाव लाबाबो फन रायलायखुमानायबो नुवा आङो। बिदिमोन आरो ना मालाबा मालाबा अबा थांबासो रायलायोमोन नामा, खिन्थु मालाबाबो आंबो लाबाय थायामोन नालाय, गावबो लायोमोन मबाइलखौ बेखौनो। आच्छा आच्छा आच्छा। खिन्थु आंनि गोसोआवलाय बिदि गैयामोन आरो, बिदि दाउट आंनि गोसोआव गैयामोन गैनायालाय। बिदि आरो मालानि समाव मा जायो मानसिनि गोसो एकदम हमनो हालालै आजिखालि। बेनोथ'। ओमफ्राय मा बुङो, ओमफ्राय नोंथ' लोगोसेनो थायोमोन ना खामानियाव थायोमोन अबेबाफोर? आङो लोगोसेनो ज' दंमोन न'आवनो। ओमफ्राय गाव जेनेबा ओरैबायदि आरो आं खोन्थाहरनो आरो बे गावबो होनबाय ओरैनो थास्लायस्लाय बेंगालराव थांदो नोंबो जाबाय आरो गाव। ओमफ्राय गामिनिबो दं नालाय, गामिनि मानसिफोर ओरैनो जोंनि खाथियावनो थांबाय थायो, दङ बुरजा मानसिफोर थांबाय थायो बेंगालराव। ओमफ्राय बिदिनो 24 थारिखआव थांगोन जाबाय आरो बियो। ओमफ्राय आंबो होनबाय, हिनजावखौबो होनबाय आं, होनबालाय आंबो ओरैनो थास्लाय थांसै नामा। ओमफ्राय ओरैनोथ' मोसौ दं, बागान दं, मा दंजोबो नालाय। ओमफ्राय नों जुदि बे माबानो हायाबा आं थाङा होनदोंमोन आरो। ओमफ्राय गाव होनबाय दे आं नायनोसै, नों बेराखौल' मोजां, गय बागानखौ मोजां बेरा होलांदो। ओमफ्राय मोसौआथ' हाग्रायावसो हरखायो नालाय, मोसौआ हाग्रा खाथि नालाय जोंनिया। ओमफ्राय गाव होनबाय आरो दे आं मोसौखौ नायथ'नोसै, ओमफ्राय मामिखौ इस्कुलाव लाबोबा ओमफ्राय आं हगार हरनोसै 10थायाव हगार हरनानै, ओमफ्राय बे बेलासियाव होहरनानै लायनोसै जाबाय आरो गाव। ओमफ्राय दे होनबाय आं। ओमफ्राय आंबोथ' होनबालाय है ओरैनो थास्लायस्लाय दे न'खरफोर फोसाबनो मोनो खोमा होनलायबाय आरो आं। ओमफ्राय नोंनो हाखायोबालाय दे होननानै बिदिनो थांबाय। थांनानै हजोंहाय आं 12 दिनल' जाहैदोंमोन बेंगालराव। 12 दिनावनो ओमफ्राय आं बिदिसो खोनाहरबाय आरो, न'नि आंनो खोन्थाहरबाय। बिदि 12 दिन थांनायाव गाव लांलाय लाबोलाय खालामबाय थाथ'दोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव मा जाखो सानसेखालि ओमफ्राय फंबाया आंनो खोन्थाहरबाय आरो, फिसाजोआल' फैबाय नै, बिमाया फैयासै, दिनै मा जाखो जाबाय आरो। ओमफ्राय बे फिसाजोआलाय लोगो मोनदोंना मोनाखैमोन नों गावनि बिमाखौलाय? बिमायानो दोनलांखादों फिसाजोखौ, ओमफ्राय लाबोनायावसो गैला। दोननायनिफ्राय थांबाय। बिदि आरो ओमफ्राय दाना फिसाजोआ नागिरफैबायनो, न'आव नागिरफैनानै ओमफ्राय गाबलाबायबाय जाहैदों फिसाजोआ। ओमफ्राय र' आं मामिखौ नागिरहैनो आं होननानै, ओमफ्राय जोंना उन्दैया सोंबाय जाहैदों नोंमायालाय बोरो होनबायनो। ओमफ्राय मामिया दहायनो फैदोंना जाबावबायनो फिसाजोआ, आंखौ दोननानै फैदोंना जाबावबाय जाहैदों। ओमफ्राय दाना उनावहाय लामाथिं नागिरहैबाय जाहैदों फिसाजोआ, ओमफ्राय नुवासै। बिमाखौ नागिरहैनो होननानै थांनानै ओमफ्राय नुफैयासै, गाबफैबाय जाहैबाय न'आव। ओमफ्राय दाना आंनो खिथाहरबाय आरो फंबाया, गामाखालि नै लांलाय लाबोलाय खालामो, दिनै बिमाया फैयासै, मा जाखो फैयासै, नै फिसाजोआबो खिथानो रोङा, नै फिसाजोआ फैबाय होनबाय आरो। ओमफ्राय जि आसरित नुबाय आं बेंगालराव। ओरै फन खालामबाय आं, ओमफ्राय सालथेया हाबा जानाय, माबा बेवाइ हाबा जानाय दं, बरपेटायाव सालथे दङ। ओमफ्राय फन खालामबाय आङो, गैयाथ' जोंनाव फैयाखै जाबाय। अखानायैबो फन हरबाय आं, जोंनाव फैयाखैथ' जाबाय। ओमफ्राय बिदिनो नेगौबा सानथामसो थाबाय आङो, फैगौबा सोरनावबासो दङ नामा लोगोनाव। ओमफ्राय गैया बिदिनो गैथारा आरो। दिनैसिम गैया आरोना? नै दिनै मास मोनथामानो जाबाय माथो, दिनै मास मोनथामना? बारबायसो, मास मोनब्रैयानो हाबबाय, नै मास मोनब्रै जाबाय। जेबो खबर गैया दाबो नै। ओमफ्राय बिजिनि थानायाव थांबाय आङो, बलांगुरि आउटपस्टआव थांबाय आङो। ओमफ्राय गावसोरबो सेस्था लाबाय, ओमफ्राय जोङो ग्रुपआव होजोबनोसै होनबाय। ओमफ्राय आनसलिकआवबो होबाय गावसोरो, आनसलिकआवबो फटक लाखिनानै ओमफ्राय ग्रुपआव हरनोसै जों होनबाय। गैया, खबर लाबाय आङो, दासिमबोथ' खबर गैया आरो। ओमफ्राय नों होनबा बे गोजानाव थांदोंबा, बेंगालरथिंफोर थांदोंबा इसोरनो खबर हरनो हागौमोन आं खनसे, मा होनो बड'लेण्ड इडुकेसन वेलफेयार दंना? इयाव होखाबाय आङो, हरखाबाय आङो। इयाव होबाय, फटकबो होबाय बेयाव हजोंहायबो। ओमफ्राय आंनावबो खबर लाहरबाय थायो, खबर मोनाखै नामा होननानै। ओमफ्राय गावसिनावबो खबर लाहरो आं, खबर मोनाखै होननानै। बिदि आरो दा बेनोथ', बिसोरबो नागिरगासिनो हजोंहाय, दा बहा दं बहा गैया, सोरजों थांदों, एखेबारे जारलासो माथो। ओमफ्राय फिसाजोआ ओरैहाय एकदम माबा
फरिखायाबो साननै दंबावोमोन साननैल'खासैमोन फरिखाया बिमा खारबा औ फरिखाखौबो होनो मोनासै ओमफ्राय आंबो सानथाम लेट जाबावबायना फैनानै हजोंहाय 6 दिन लेट जाबाय आं गारियाव हजोंहाय गारियाव सानथाम जाबाय ओमफ्राय हजों सानथामावसो फैखाबाय आङो ओमफ्राय फरिखाखौबो मोनफैयासै आंबो होनो मोनफैयासै होफैनो मोनासै आं बिदि जादों दा नै ओमफ्राय फिसाजोआ दा सिरियास जानानै दङ फैयोबाथ' दाबो गोसोखांनानै फैयोबाथ' ओमफ्राय दा फैयोबा फैनो हागोन आरोना न'आव दा फिसाजोआलाय मा होनदों बिमानि सोमोन्दैलाय बिमाखौथ' नै नागिरबाय थायोना मोनायाव सानफ्रामबो दा लोगोफोरजों गेलेबाथाय ओमफ्राय मोनायाव नागिरो मोनायाव ओमफ्राय सोङो आं ओमफ्राय गावहा होनो आरो बाबा मामिया माला फैगोननो बाबा मामिखौ माला लायगोन नोङो बिदि होनबाय थायो दा बिदि आरो होमबालाय बे बिमाया जुदि बे भिडिअखौ बोरैबा नुफ्लांबायदोंबा फैनो हागोन आरोना फैनो हागोन नांगोन फिसाजो सासे दङ हौवानि थाखाय फैयाबाबो फिसाजोनि थाखायथ' फैनांगोन ना बेखौनोथ' आं बिराद ओरैबायदि मोनदों आरो जेनेबा हौवायासो दाय मावदों फिसाजोआथ' दाय मावाखैना ओमफ्राय न'आवफोर नांलाय खमलाय माने जादोंमोन नामा जायाखै जेबो जायाखै आंजोंबो जेबो गैया आंजों मोनायावसो गावनो रायलायबावखादों सानसे बेलासिनिफ्रायनो सानसे रायलायबाय थाखानाय गाव किडनेपफोरसो खालामबाय नामाब्रा सोरबालाय बुजिनो मोनासैलै आङो बेखौनोथ' आंजोंनो मोनायावबो रायलायबाय गावबो ओमफ्राय फुङावहाय सोंलायबावबायनो आंखौ आंनि फिसाया फन हरदों होननानै सोंलायबावदोंमोननो गावनो गावनि बिमानाव आरो गावनि बिमायाबो फुङाव फैदोंमोननो ओमफ्राय आङो फिसाजोनि नामा आनिया नालाय ओमफ्राय आंनिया फिसाया फन हरदों नोंसिनाव होनलायबावबायनो गावनो ओमफ्राय हराखै होनबायनो माने फुंथारमोन नालाय बिराद फुंमोन माने गाव सोंबा आरो ओमफ्राय गावथ' फुङावनो सिखारोना फिसाजोखौ बे संनानै जाहोहरोना स्कुलाव दोनलांनायाव ओमफ्राय बेयाव सोंदोंमोन जाहैदों ओमफ्राय हराखै होनबायनो जोंना बुरैफ्रा होनदों आरो ओमफ्राय आंनोसो उनाव खिथादों आरो आंनाव सोंदोंमोन आंनिया फिसाया फन हरदों नामा होननानै सोंलायदोंमोन गावनो होनबाय आरो ओमफ्राय जि बोरैबा मोनबाय आं दा बहा थांखो बहा माखो माने खबरबो गैया दबरबो गैया ओमफ्राय फन नाम्बारखौथ' गोसोआव दं खनसेबाबो हरनायबाबो एसे मोजां जागौ गाव बहा दंबा जेनेबा जुदि सोरजोंबा थांबाबो जे फन खालामनानै जुदि खनसे बुंहरनाय मोनबा जे आंखौ नायग्रोनांला मानांला होननानै क्लियारै माने खोथाया माने क्लियार जाबायमोन ना बेयावहाय दाबा गोमानासो दं ना सोरबासो खारमारदों ना सोरबासो किडनेप खालामदों बिदि जानानै थाबायना दा खोथाया दा ओरै माबानिया बेंगालर माबा वेलफेयारनाबो बिराद सिन्था खालामबाय दाख्लै आंखौ बुंहरबाय हाब दासिमबोथ' मोननांथारसिगौ बेखौ एथ' होजोबथारबाय जोंबो आरो खबर लाजोबगासिनो जोङो माबोरै जाखो बे मानसियालाय हजोंहाय लकेलाव गामि एरियायाव खबर मोनदोंना मोनाखै होनलाय हरबाय आंखौ दाख्लै ओमफ्राय मोनाखैलै सार होनहरबाय आं जोंबोथ' बाव दंबा मोनसिगौ दा जोंबोथ' बेयाव दंबा मोनगौमोनथ' आरो जुदि इयाव थाङोबाबो इसोरथ' बिराद मानसिफोर इदि बेफोरबायदि केसखौहाय बिराद हमोमोन मा जामारखो खोथाया दा मा जाखो आसरितसो मोनबाय आंबो सोरबायदिया लांदों सोरबायदिजों थांफादों बेखौबो दा मिथिला आरो जेबो डाउटबो गैयाबा दा बर'जों थांदों ना बांगालजों थांदों ना हारसाजों थांदों बेबो मिथिया दावरावआथ' आंजों जेबो गैया आंजों फनसो रायलायबाय थाखादों बेलासिनिफ्रायनो गावनो रायलायगासिनो बिफा खामानियालाय माबायदि मोनखो माखो गावनो सोंहरबाय थाबाय आंनाव होमबा माथो बिदिबा माथो खारथावना बायदि माने गोसोआव सानहराब्रा बिदिबाला माने दा गामिनियाबो होनगासिनो नै गावनि लोगोफोर दंना हाब बिदिथ' जाथावनाङा बे मानसिया आसरित मोनबाय जोङो मानसिखौनोथ' आसरितसो मोनबाय जों होनबाय थायो आरो जोंथ' आसरितसो मोनबाय जों मानसिखौ माबोरै बिदि जाखो बे मानसिया खुनु फन रायलायबाबो आं फुंसो रायलायलाबायो बियो रायहरलाबायोसो बियो होनगासिनो आरो ओमफ्राय दस्राफोर मानसिफोर रायहरोसोमोन बियो ओमफ्राय ब्लेक लिस्टआव सोनानै दोनो बियो ओमफ्राय जि रागा जोङो बियो बिदिखौ बिदि होननानै ओमफ्राय गावथ' आंनो सिगांहाय फन हरबा मानसिफोर फन हरबा आंनोसो मबाइलखौ होनानै नैलाय माबा बिदि बुंहरलाय होननानैसो होयोमोन बिदि फन हरबाय थायो ओमफ्राय रायहरलाय नोङो होननानैसो आंनो होयोमोन आरो सिगाङावबा बिदिसोमोन आरो खुनु रायलायखुमानाय मानाय गैयामोन गैनायालाय आच्छा
होमबा माथो बे खोथायाव सन्देह बुंनो थाङोबा माबा किडनि प्रसेस खालामनाय बायदि थाङो माथो खोथाया बोरैबा बिदि साइससो बेखायनो आं बिराद दा सानगासिनो दं आरो माबोरै दा न'नियाबो सानगासिनो मा जाखो बे मानसियालाय मालायफोरखौथ' मोनो मास मोनसे मोननैयावनो मोनोथ' आरो 1.5 मासावनो मोनो बिदि होबा दिनै बेखौ मानो मोनाखै मा जाखो बे मानसिया बिदि आरो आसुरित मोनबाय आं आसुरितआनो खोथाया औ मा जामारखो होमबा आं बे भिडिअखौ नैबे भइसखौ आं होनानै होनोसै मिन्थिबाय फट'जों लोगोसे बुजाबनानै जुदि जेबो जामाराखैबा जुदि भिडिअखौ नुसनबायोबा फनबो खालामनो हागौना ना मा होनो सानो गोनां खोथाया औ न'आव दा नेनानै दङ फिसा दङ फिसाया बिराद माबा जाया लोङा थायो जाया गथ'आ एकदम बिमाखौ गोसोखांबाय बायनानै जाला मानसियानो थांगोनथ' आरो दाथ' बिमा गारनो हानाय जायाखैना इयो